मास्टारफ्रा नंगौथि जेरै बेयाव माखासे एंगेज जानानै दं दा इउटुबावबो ओंखारथारनो हायाखै आरोना नंबाय आंखौ थाबले खिथार बियो मेगन सागासिनो नायबावला हेलो एभ्रिवान वेलकाम टु माय इउटुब चेनेल गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ खालामदों आरोना ब्लग खालामदों दा दंफैयो आं नै गामि खाथिनिनो दालां बानायदों आरोना दालाङाव ओरै जेसिबि दङ ओरै आंजों दंफायो नै बेटा नालाय नै जाम्बा नैयावसो बेलाय नायासै पुरा दा बिसोर दंफायो आरोना सैमा मानै दङ जों गामिनिनो मासे जोंनिनो मासे गामि खाथिनि आरोना बुलायबाय बिराद मेगन सालायबाय थायो बिसोरो खाथियाव थानो मालिकजों थाबानो बिराद मेगन सायो आरोना सासेखौ मोनबाथाय सासेया दाय जाथारबाय सासेखौ मोनबाथाय सासेया दाय बेबायदि आरोना बुस्थुआ दा नै आरो मोनसे दंफैयोलाय लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन 2 मान्थसनि बारा जाबायमोन आरोना भिडिअ होयैया दा नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लाबोलायबाय बेटा Ayo. Dulu Lanjang gitu tapi berat. Tablet kita salah. Kau lo pernah juga aku. Tablet kita. Nenge. Kita salah. Durung मोनबाय बुबावबाय दा मासे मेगन सानसै एबार नै हरस्लाबाय थारसै बियो जै आं हगारबाय हरस्लाबाय बे एबार बेलाय अरखागासिनो नै यार फाग्ला गोजा बिसोर सानदों नै अरखागासिनो सासे आंखौ मानो अनखो होननानै फैला नुबाय नै अरगासिनो आं हगारबाथाय एबार जानोसै दे बिसोर बाय हाय नालाय माबायदि अरो नायदो नै अरनानै लाबाय थागोन आरोना बिसोर अरनानै लाबाय थागोन आरोना नायलाय नै बिहा ओइ रिसो हायो नट फोजोबसिगोन आरो दा लांसै दे नोंखौ खोमसिसो जाबाय माथो मा अननायखौ अननाय मोनदों बिगुरफोर बिब्ला माबायदि दं नायलाय नाय मासेया नै मासेया सानैजों अनलायलाय मेगन सालायगोन दे दा बिसोरो जि फाग्ला गोजा माबा खोनाजोब्बाय नालाय अनलायबाय था जिरायलायबाय थायो आरो बिसोर आखाइजों बिराद लोगोखा दस्ति सानैजों लोगोखौ जोङो दस्ति आया गोलैबाय बिराद गिलिर नालाय नै नोंसि नै बे नङा नै बिजौआ बेखौ नङा गेजेरा बे बिजौआसो नैलाय जाम्बा ओरैसो नाय मास्टारफ्रा न'थि जेरै उन्दुबावगोन बे आंजों लोगोफोर होनबा बिदिनो गेलेबाय थायो आरोना आं दासान्दि जेरावबो थांथ'नाय गैया आरोना बेखायनो दा गेलेबाय थायो बिदिनो माथो बुंनो उफाय गैया आरो दस्रा खामानियाव माखासे एंगेज जानानै दं दा इउटुबावबो ओंखारथारनो हायाखै आरोना लोगोफोर दावरावथार नै जेसिबि दं सिरि जाबाय स्रां मोनलायखादों गासिबो ओमफ्राय नै लोगोफ्रा आंना पार्टनारफ्रा लागाव नै मासे बे मेगन सागासिनो नैबाव उन्दुनो मोनबायना सासेया बेटा माबायदि थानानै नायनानै नैबा मेगन सागासिनो नायबावला मावदोंलाय बेटा मावदो नों अरस'जोबसिन दे आंनिखौ लागा जासिगोन नों Dola. Ayo sendiri. Dola. Sendiri mau kenglai, rumah sendiri banyak ki. Bekong berbeda. Pada, nalai. Oke. Ini bikin kami konsert nandeng. Sekarang buat. Bekong tak baca. Mulai deh bareng sana ya. Mulai deh. Woi, Peter. Si bóng thao bây giờ cái nào là ăn thảo của mình.
फिनायसो उन्दुफानो नामा बिसोरो उन्दुफानो नामा बिसोरो सिखारबायथ' मानो सिखारो खोनलाय फै फैसा फै नै बेलाय जिराय उन्दु जिराय उन्दु पार्टनार उरसो नै बेथा जिराय उन्दु बिलाय udah dari aku nunggu ikut nih nih sih udah sekarang halang udah sampai Jalan, saya asyik,